दे आदा मा थांनो नागिरदों? जों गुवाहाटियाव सेसन कर्टआव रन्जन सारखौ नायनो थांनो नागिरदों बोरै आं फानदोंलै दै लोंनो दासो नुजादों दे आदा मा थांनो नागिरदों? जों गुवाहाटियाव सेसन कर्टआव रन्जन सारखौ नायनो थांनो नागिरदों दे थुक Halo. मा थांगोन? जों गुवाहाटि थांनो ओंखारदों कर्टआव सारनि हियारिं दङ आदसा बेखौ दान्दिसे सारजों लोगो लाहैनो थुक जों गुवाहाटि सेसन कर्ट सफायबाय दा सारा सफायथ'वाखै दा सफैयोब्ला जों बेखौबो रायजोफोरनिसिम देखायनो जों सेस्था खालामो माथिं गिदिंना हायखो नोंसोरलाय माथिं गिदिंना हायखो हायखौथ' थाराखैमोन Wah, berapa tuh gitu dulu?